जायफोरा जौ फालांगि खालामनानै जायो सोलियो बा जौ दखान होनानै न'खर खुङो बिसोरनि थाखाय एसे दुखुनांथाव। मैया समबारनि दिनाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां मार्केट उइकलि मार्केटआ समबारखालि जायो आरो बे समबार बाजारावहाय पुलिसफ्रा थांनानै जौ दखानफोराव जौफोरखौ माने लखबनानै गारदों। दिपसि बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन बा भिडिअ फुटेज नोंथांमोना नैबे भिडिअ फुटेजखौ नायलांबाय था माबायदि खालामदों गासैबो नोंथांमोना नुनो मोनगोन। Gela pani, सब pani पाइलो, सब खाइदा, खाइदा। Gela pana lagi ya? Mungkin pucuk. Luka dile. Luka dile. Gela pana lagi saul lo dan Gela pana lagi ada. Ini kalau ada. Gela pana lagi ya? Mungkin. Oh, ini kan खाइलो। थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय माने पुलिसफोरा जौ दखानफोरखौ जौफोरखौ लखबना गारनाय। बिनि सायाव मा बुंनो। जौ फाननायाबो जोंनि बर' हारिनि मोनसे एंगार हायै मोनसे सोमोन्दो आरो जौ फाननायजों गोबां माने न'खरबो खुङो। जाय जौ बेफारिफोर जौ फालांगिफोर बिथांमोना जौ फाननानैबो जौ फालांगि खालामनानैबो न'खरखौ खुङो, गथ' गथायखौ फोरोङो। फारसेथिं नायोब्ला गाज्रिबो आरो फारसेथिं नायोब्ला मोजांबो। नोंथांमोना नुयो बाजारफ्राव थांनानै किसुमाना सोरबा खरसा खालाम थाङो, सोरबा बायदिसिना खालाम थाङो। सिगांग्रो जौ दखानफ्राव हाबहैयो। जौ दखानाव हाबसिगोन, जासिगोन, लोंसिगोन, उनाव फैसाफ्रा मा जाखो मा थाखो ओमफ्राय बिदिनो नांगौखौ लानो रोंला, जे बुस्थुखौ नांला बे बुस्थुखौ लाना फैसिगोन, न'आव थांनानै दुम दाखाल दावराव दावसि जासिगोन। बाराद्राय लोंनानै थासिगोन, मालाबा बहाबा दखानफ्रावनो बहाबा लामाफ्रावनो बेलथायना थासिगोन। बेफोरबायदिनि थाखाय बिराद गाज्रि आरो फारसेथिं मा जाहैयो, जाय सोरबा साफा सानै जायफोरा दुखियाफोर न'खर। एक्सुवेलि दिनै गाबोननि मुगायावथ' दुखियानिल' खोथा गैला जौ बेफारि खालामनाया। जायफ्रा गोनां एसे माने सोलिनो हानाय, बिसोर केपासिटि गोनांफ्राबो एसे सोलिनो हानाय केपासिटि गोनांफ्राबो माने जौ फालांगि माने फैसानि थाखाय खालामोसै आरो रांनि थाखाय खालामो। फारसेथिं सोरबा सोरबायाथ' अबस्था गैया आरो थाइसे थाइनै जौ फाननानै जे गरनैसो रां मोनो बेजोंनो न'खर खुङो, गथ' गथायफोरखौ माने फरायनाय मानायफोराव एसे माने सुंस'नो हायो आरो। फारसेथिं बेफारनि थाखाय मोजां आरो फारसेथिं खहा। बेजों लोगोसे जुदि नैबे लकेल जौ जुमायखौ बन्द' खालामनो हादोंब्ला जायफोरा धाबा रेस्टुरेन्टफोर खुलियो बैसोरखौबो एसे नोजोर होयोब्ला सरकारा बे आरो साबसिन जागौमोन आरो। हमनानै ला दिनै सेंग्रा सिख्लाफोरा मानि थाखाय गाज्रि जायो,
सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बेरायनानै गारिफोरजों दाब्रायनानै बेलथायलाबायनानै मानो गावनि जिउखौ खहा खालामना लानो गोनां जायो। जेराव पार्कफोर थायो, रेस्टुरेन्ट धाबाफोर, बेवहाय गोसोबायदि जौ बेलाथि, गोजा बियार, बैसोराव माने बांसिन गोसो होयो सेंग्रा सिख्लाफ्रा। दा बैनिफ्रायसो बांसिन गाज्रि आबहावाया बा गाज्रि थासारिया जाबोदों आरो। हायोब्ला बैसोर बायदिखौबो एसे नोजोर होनांगौ, नाथाय बिसोर बायदिखौ सोरखारा मावा। मानो होनब्ला सोरखारा बैसोरनिफ्राय इनकाम जायो, टेक्स मोनो। जाय जौ दखान धाबाफोर होयो बैसोरनिफ्राय सोरखारा टेक्स लायो। बे टेक्स लानायनि थाखाय बैसोरखौ माने गाज्रि जादोंब्लाबो सेंग्रा सिख्लायानो गाज्रि जादोंना मा जादों, सोरहा मा खहा जादों बेखौ जेबो नायबिजिरनो थाङा। जेराव धाबा रेस्टुरेन्टफोर थायो बेहाय। खिन्थु जाय लकेल जौ फानो बेयावथ' बेसेबां लाब जानो। आरो बे जौ फाननायजों हाजासे थाखाबो आरजिनो हाखाया। जि मोनो संख्रि बानलुनि थाखायल' मोनो। आरो जौ फाननानै मालाबाबो बिल्डिं बांला लुनो हानाय रावहाबो माने बेफोरबायदि रां जाखाया। मानोना बेवहाय जेबो टेक्स गैया, जेबो बिनिफ्राय लानाय जाया। जे माइरं इंखुर बायनायानो टेक्स होनाय जायो आरो। जे माइरं जे बायोना, माइरं बायनाया टेक्स होनाय जायो सरकारनो। खिन्थु बै डाइरेक्ट जौनिफ्राय टेक्स होनाय जाया। बेखायनो बैहाय माने सरकारा बेखौ बांसिन नोजोर होयो। आरो बे एसे गाज्रिसिनद्रायबो हाथायाव जेनेबा जायफ्रा न'खर खुंनाय मानसिफ्रानो माने थांलाबायनानै बिराद माने थाखा फैसा गारलाबायो, न'खर फारसे साननो रोङा, बे गोरोन्थि जायो आरो। दा बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै। नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।